गोजोन मोनाबिलि लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव मारैबायदि मोनखो दाना आंनि दहाय भिडिअ मोनसे होदोंमोन फुंनि 6 बाजिनाय लोगो लोगोनो जे दिनैनि जेनाखि बाइ इलेक्सननि रिजाल्ट साननाय बेवहाय निर्मल कुमार ब्रह्मआ इउपिपिनि बिजाथिया देरहागोन होननानै आं दहायनि स्पष्ट बुंखादों फुङावनो। दा मा जाखो बा आंनि बुंनाया नंखाय जाखोना सैथो ओंखारगोन लोगोफोर नोंथांमोना दाना कमेन्ट खालामबानो जाबाय। स' आंदि बुंदोंमोन निर्मल कुमार ब्रह्मआ देरहागोन बाय बिपिएफबो देरहाया कंग्रेसनि बिजाथियाबो देरहाया आं दहाय स्पष्ट खालामना होदोंमोन दहाय फुङावनो एकदमबारे ना बरा सानदों ना मायानो सानदों बराथ' नों 8:30 स्टार्ट जादों साननाया अब्ला मा आंनि बुंनाया नंखाय नामा ओमफ्राय आंखौ दा सोरबा कमेन्ट हरनानै बुंदों आङो मानोना इउपिपिनि खि जाग्राखासो नोङो होननानै बुंदों आंखौ आरे आङो रिजाल्टसो खिथानानै होदोंब्रा जेनेबा साप'ज हमनानै लादो बिपिएफआ देरहागोन बायदिबा आं बिपिएफखौ देरहागोन होनना बुङोमोन ना देरहानायनि खुनु माबायाव गैयाबा बिसोरो आंबो जेनेबा बिपिएफखौ देरहागोन होनना बुंनो जुदि बे साप'ज दे बिपिएफखौ देरहागोन होननानै बुंबायानोमोनदि आं दा जुदि देरहायामोनब्ला मा जागौमोन दे सोमाना थासारिखौ नायनांगौना बयबो नोंगौ बिपिएफआबो खस्थ' खालामदों नों बिपिएफनि माने हार्डक'र दैदेनगिरि जेरै कासथम बसुमतारी आदा बिक्रम दैमारि आदा आरो प्रहलाद ब्रह्म आदा बिथांमोना बिराद खस्थ' खालामदों ओरैबायदि अहर थाद'नाय गैयै बिथांमोना जानाय लोंनाय गैयै आरो माखासे बिनानावमोन दं बिथांमोना बिराद खस्थ' खालामदों नाथाय बेयो मोनसे खेलासो बेयो मोनसे गेम आं सिगाङावनो मोजां बे ओमफ्राय जों बेखौ सिरियास लानाङा ओंखायनो सिरियास लानानै जों गावजों गाव बुलाय सोलाय जानो नाङा मानोना दिनै देरहाबाय नोंथाङा बिदि स्ट्रं जायोबा देरहागौमोन दिनै नाय 37,000 डिफारेन्स बराव देरहादों मिन्थिबायना गोरलै नङा 9,000 5,000नि बाथ्रा नङा 37,000 बे डिफारेन्स बराव देरहाबाय दा निर्मल कुमार ब्रह्मआ दा बिनिखायनो आङो दिनै आन्दासाव मोन्दों आंनाव चिरांनि लोगोफ्राबो आंनो फन रायलायनानै बिथांमोना बुंहरदों आं सोंहरनायाव होनदों बिथांमोनाबो जे मा नोंगौ बिपिएफआ माने माबा खालामदों माने बहुत माने केम्पेइन खालामदोंब्लाबो बिथांमोना ओरैनो मानसिखौ ओरै लांनानै खालामदों दा बिदियावनो बिथांमोना माने मानसिखौल' देखायनाय जादों स' खिन्थु देखायनाय नङा आरो ओइबारनि बाइ इलेक्सनाव आलादा टेकनिकजों बिथांमोना माने केम्पेइन खालामदोंमोन बेबो वेल एन्ड गुड माने गाज्रि नङा बिथांमोना माने जाय जेरै हागौ बेफोरबायदि जों केम्पेइनखौ खालामनो हायो खिन्थु रायजो राजाफोरखौ जों बोरै बिसास खालामनो हायो बोरै बिसास खालामनो हागोन जों बेनि खामानि मावनो हानाय जानांगौ मेन बाथ्राया बिसो जादों लोगोफोर स' गथिखे आं दिनै एसे भिडिअ बानायग्रा हिसाबै आं नोंथांमोननो फोरमायनानै होदों नङा होमबा आंनि मोन्दांथिखौ बाहाय आंनि दाय नङा आंखौ नोंथांमोना मानो दायनिगिरि सोरबायानो इउपिपिएलनि खि जाग्रा सोरबायानो बिपिएफनि खि जाग्रा आरो आं सोरनि खि जानांगौ जाखो आंनाव नोंबो एसे खि जायाखैब्ला आं आंनि खि जागासिनो दंमोन ना गावस्रा बिराद माने गोदाव सोराव होनो दाना दे देरहाबाय इउपिपिएलनाथ' दिनै बिराद पार्टि जासिगोन अमा सिथारसिगोन माबा जासिगोन दाना आंनो मा मोनजागोन आंनोबो माबा मोनसे गिफ्ट हरदोब्रा गिफ्ट हरदो हरनो हागोन ना हाया माब्रै हरगोन गोख्रै कमेन्टआव हरदो सोर गिफ्ट हरनो गोसो नै आं दानो आंनि स्केनारखौ हरना होगोन आं दानो आंनि स्केनारखौ हरनानै होनोसै मानोना आंनो फुङाव नोंथांमोननो फोरमायना होखादों खुनु गोनो गोथो गैयाजासेनो आङो एकदमबारे रियेल बाथ्राखौ आं फोरमायना होखादों 100% देरहागोन होननानै मानोना आंबो ग्राउन्ड लेभेलाव खबर लानानै चिरांनियाव आंनि लोगोफोरनाव माने खबर लानानै बिथांमोनहा बुंदों कि माने इउपिपिएलआ देरहागोन होननानै ओंखायनो आं जे फोरमायनानै होबाय देरहाबायबो दा फुर्टिफ्रा रंजागासिनो दं फ्रा बरायगासिनो दं आं भिडिअ खाथि होगासिनो दं नोंसोरनो सेराव होगासिनो दं भिडिअ आरो आं फट'फोरबो दा होगासिनो दंखायो स' बेसेबां गोजोननाय बाथ्रा नङा होमबा मानोना मिथिगौ आंबो एसे मिथियो थारमाने माबोरै देरहागोन पाब्लिकफोरनिफ्राय जों मोनसे साप'ज हमना लाइक डेट नोंथांमोना एबार माने मिटिंखौ खालामनो सोलोंदों दाना नोंथांमोना दा फुरा मिटिङाव बिराद बाथ्रा बुङो जेनेबा माबोरै इउपिपिएलआ मिटिं खालामो बिपिएफआ मिटिं खालामो बिपिएफनि मिटिं खालामहैनायाव इउपिपिएलनि सापर्ट रायजोफ्रा थाङो नामा मिटिङाव रावबो थाङाना खोनासंहैया आरो इउपिपिएलनि मिटिं खालामनायाव बिपिएफखौ सापर्ट खालामग्रा रायजो राजाफ्रा फैयो नामा मिटिङाव फैया अब्ला बोरैथो मिथिगोन दे बे बोरैथो मिथिनानै जेनेबा बारगोन जुदि बिपिएफनि मानसिफ्रा इउपिपिएलनि माबायाव फैबासो मिटिङाव फैबासो ना मा देरहाव जादों मा देरहाव जाखो बेखौ मिथिनानै बिथांमोना माने खोनासंनानै बिथांमोना बारगोन ना आरो जुदि बिपिएफनि मिटिङाव थाङोबा इउपिपिएलनि माने रायजो राजाफ्राबो माने इउपिपिएलखौ सापर्ट खालामग्रा मानसिफ्रा बिथांमोनाबो जे मिथिनानै बारगोन ना बारा होमबा निश्चय बारगोन दाना जाहैबाय मा नोङो बिपिएफनि सापर्टारा मालाय थांखाया नों इउपिपिएलनि मिटिङाव आरो माने बिपिएफनि मिटिङावबो नों इउपिपिएलनि सापर्टार मानसिफ्रा थांखायाखा अब्ला नायदो होमबा बोरै मिथिगोन दे बोरै मिथिगोन आरो नों बै साधारन रायजो राजाफ्रावथ' एन्ड्रइड मबाइल गैयाना मबाइल गिदिर गैयाना मोनसे फेसबुकआव नायो माबा इउटुबाव नायो गैयाना सब बे आरो बाथ्राया दा नोंथांमोना एबार नायदो माने बेथ' नों गिदिर माबा मोनसे भट नङा खिन्थु बाहाय होनदोंमोन बेयो मोनसे टार्निं पइन्ट होनना बुंदोंमोन हाग्रा मास्टाराबो टार्निं पइन्ट आरो जेनेबा देरहागोन बे बाथ्राखौ बुंदोंमोन माने एबारनि बेनिफ्रायनो जागायगोन होनना बुंदोंमोन माने 25 नै फैगासिनो दंना बिटिसि इलेक्सना दा नोंथांमोननो बिपिएफ हान्जानि थाखाय बे मोनसे लेसन होबाय
लेसना बेनो माब्रैबा जों दाना रायजो राजाफोरखौ बिसास खालामनानै भटखौ मोननो हानो नङा होमबा दिनै बिथांमोना आं मानि थाखाय बुंबा बेवहाय नोङो एजिपि नि भटार्सफ्राबो इउपिपि नो भट होबाय बिजेपि नि भटार्सफ्राबो इउपिपि नो होबाय नङा होमबा ओमफ्राय नोङो इउपिपि नि थाखाबाय होमबा मोनथाम बाय ज' जानानै बाहाय बिसोर गेलेबाय देरहाबाय आरामसे स्पस्ट हयथ' जुदि बिजेपि आरो इजिपि आ जुदि होआमोनब्ला जानो हागौमोन हयथ' 5000 6000 डिफारेन्सआवल' देरहागौमोन बे मोनसे बाथ्रा आरोना स' ओइबार जोंनि गेमा जाहैबाय मा बिटिसि आसो नङा होमबा बिटिसि आव दाना नोंथांमोनाबो जुदि मोजाङै गेलेयोब्ला खिन्थु बुलाय सोलायजों मालाबाबो रायजो राजाखौ मोना बेखौ आं स्पस्ट दंखायो सोरखौबा दा जुगुमबो दा सिगिबो बुनो मानो दा जुगुम मोजाङै हायोबा बुरखायनो नाजा मोजाङै बुंनानै डेभेलपमेन्टनि बाथ्राखौ बुंनो नाजा माने मोजां सोमोन्दो लाखिनानै बिथांमोनजों माने मोजां रिलेसन लाहै होमबा रायजो राजाफ्रा अट'मेटिकलि फैखागोन पार्टियाव हाबफागोन बिपिआवबो हागोन इउपिपिआवबो हाबगोन नों सोरखौबा जुगुमना बुङोबा बेलाय नोंनो बोरै भट होनांगौ जाखो जास्ट नोंखौ औल'सो होनगोन ना नोंनि भट थुनायाव बाहा थुनांगौ नोंलाय नोंनो बोरै नोंजों जुगुम जानाय बे नों भटखौ थुगोन नामा मालाबाबो थुवाना स' बे आरो बाथ्राया स' बिनिखायनो बिग कंग्रेचुलेसन निर्मल कुमार ब्रह्म सारनिसिम देरहासार जानायनि थाखाय बे 1.5 बोसोरावहाय रायजो राजाफोरनि थाखाय मोजां जौगानाय खामानि मावनो हागोन बेखौ आं आसा खालामबाय ओमफ्राय लोगोसेनो बे समाव आङो जे बिपिएफनि माने बिजाथि सुद्द बसुमतारीमोन नामा आं सारनिसिमबो साबायखर जासिदों सारा जोंनाव नेक्स्टआव आरो फिन आरो बोलो मोनफिननानै माबा मोनसे गेमफ्राव आरो एमएलए बा बिटिसि आव गेलेनो थाखाय सुजुग आरो सुबिदा लाफिनगोन आं बेखिनिखौहाय सारनिसिमबो माने हामलायथि जासिहरबाय मालाय खिन्थु इउपिपि नि दिनै बिराद रंजाबायलै बिराद बरायबाय आं नोंसोर भिडिअ होबाय थादोंना भिडिअ मोसानाय माने बरायनाय प्रमद सारखौ बरायनाय आर'नाइ सोनाय नुदोंना आंनो होगासिनो दंखायो स' बे आरो बाथ्राया स' जेखियानो जाया मानो जोंहा बोराबनांगौ दरखार गैया दुखु जानांगौ दरखार गैया माने थारखौ थार माने नंगौ नंगौ मानोना दैदेनगिरि बिपिएफनि दैदेनगिरिफ्राबो माने बे इलेक्सन केम्पेइन खालामबाय थानाय समाव बिथांमोना मोनथिखादों आरो मानसिफ्रानो फालिफान गैयाबा बोरै देरहागोन दे एसे गोसोआव गुरगुर मोनखायोना थेवब्लाबो नोङो रायजो राजाखौ बिसास खालामनो थाखाय नों बिराद गिदिर गिदिर खोथा बुंनांगौ जाना फैयोना उफाय गैया नों बायद'था नों बुंथारनांगौ जाना फैयो नङाबा रायजो राजाफ्रा फोथायनाय नङाना थाखानायाबो गोमालांगोन ना बे आरो बाथ्राया स' बेनिखायनो आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बेखौ फोरमायना होबाय आं खुनु इउपिपिनिबो खिजाग्रा नङा आङो बिपिएफनिबो खिजाग्रा नङा सोरबा बिजेपिनिबो आं खिजाग्रा नङा जास्ट आं भिडिअ बानायो नोंथांमोननो आं इनफरमेसन हिसाबै होयो खौरां हिसाबै नोंथांमोननो फोरमायना होयो बेल' आंना आं खुनु मोनसे राजखान्थि हान्जायाव आं गैया बे आरो स' जोंना फैगासिनो दंबावो 2025 आव बिटिसि इलेक्सन एबार सोर सरकार दायो प्रमद सारा दानो हायो ना हारामा सारा दानो हायो बिथांमोना दानिफ्रायनो प्लेन पलिसि जाखानांगौ दा आरो गोबां रायजो राजाफोरजों खाथि सोमोन्दो लानानै फैना खामानि मावनांसिगौ आरो आं फिन बुंबावगोन जाय हानजाया रायजो राजाफोरजों खाथि सोमोन्दो थानानै दुर टु दुर भिजिट खालामनानै खामानि मावनो हागोन आरो जाय पार्टिनि प्राइमारि लेभेलाव आं फिन बुंबावगोन आं जाय पार्टिनि प्राइमारि लेभेलनि बे प्राइमारि लेभेलनि दैदेनगिरिफ्रा जुदि मोजां फालिफोरजों मोजां सोमोन्दो लाखियो खाथि सोमोन्दो लाखियो बेबायदि हानजायानो सरकार दागोन आं बेखौ दिनै नोंथांमोननि स्पष्ट खालामना होखाबावबाय आरोखि थेंक इउ